ओरैबायदि खाफाल गोनां नै लोगोफोर गथ'खौ स्कुलाव लायनो थांनो ओंखारबोनाया ओंख्रि संस्लाबोनो हायैया नै मैखुन मोनफैबावबाय नै आङो लोगोफोर। हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायहरबाय आसा खालामो बयबो मोजां दङ आंबो बिदिनोसै गावब्रें गावथें नै मोखां क्रिमबो फुनाखै पाउडार फुनाखै मोखां फुदों खानायबो खानाखै फिसाजोखौ स्कुलाव दोननानै फैबाय ओमफ्राय फिसाजोखौ स्कुलाव दोनना फैनानै बेटारि गारिजों गाखोबोनो मोन्दोंमोन नालाय जों न'आव फैफिननायाव ओमफ्राय बेटारि गारि ड्राइभारा जोंनो मैखुन खिथादों आरो मैखुन बेरदोंमोन जावहैनोबा जावहै होननानै ओमफ्राय दहाय गावहा फुङाव लांखांखाबायनो मैया बेलासियाव नायखादोंमोन ओमफ्राय मैखुन गैयामोन खदाल लाङाखै नालाय नायनाल' फैदोंमोन ओमफ्राय दहाय फुङाव गावहा मोनलांबाय ओमफ्राय नै दा जोंखौ खिथाबाय नालाय जों सिखा खदाल लानानै फैबाय आरो जावहैनो होननानै दा मोनो ना मोना नायलांदो ना आब'। ओंखामबो सङाखै ओंख्रिबो सङाखै जिबो सुवाखै आङो थाब फैनांगोन ओमफ्राय जों थांबाय थानोसै होनबाय दा नै ओरै मोनोना मोना जा बुरजा मोनलांदोंनो गावहा दहाय थमेन ओंखारनायखौ जावाखैनो बस'नासो लांदों ओमफ्राय जोंखौबो दाजाव होनदोंमोन आं जावबाथाय लहा आरि फोनांबा मैखुना बेरफिनानो जावबाथाय ओंखायनो दाजाव होनदोंमोन उननि बेरनाय बेरैखौबा सोर मिथिगोन जोंहा जायखिजाया मोननानै मोनजाग'लांबानो जाबाय ना आब'। जावग्लिजोब्बाय नै जों लोगोफोर उफ एसे मोनबाय नै फवासे जासिगोन नै मैखुन जावग्रा देनजारसो जोंबो खम नङा नै जों रावबो दा जुजिखाना आब'। थ' एबार बैयो नायबावनो नागिरदों नै लोगोफोर मैखुनखौ लाबोबाय लाबोनानै आलु जहल संखांबाय आं आलु जहल संखांनानै मैखुनखौ संबाय नै दा गथ'खौ लायनांगौ टाइमानो जाबाय नै लोगोफोर आं अरखौनो बेबायदि फिसाना गालांनानै ओरैनो दै होना गालांसै दासो दै होदोंमोन आं दा रानथाबो ना खामथाबो आं मिथिला टाइम थोला लोगोफोर मालायफोरना बिमाया थांजोब्बाय बियो दा मालायफोरना बिमाया थांबा आंना बिमाया मानो दा फैयाखै साननानै दाखौ फुल जाना थाजोबलायगोन मैगं दाखोर दुखोर ओरैनो थाजोब्बाय नै जि सुबाय जियाबो लाम मोनासै बाल्थिङाव दोनबाय आरो ओरै सुनांगौ दंबावोसो। ओरैबायदि खाफाल गोनां नै लोगोफोर गथ'खौ स्कुलाव लायनो थांनो ओंखारबोनाया ओंख्रि संस्लाबोनो हायैया नै मैखुन मोनफैबावबाय नै आङो लोगोफोर नै ओमफ्राय दा गथ'खौ लायनांगौ दा गालांनांगौसो जाबाय आङो नै गथ'खौ लायबाबो मैखुनखौ गालांबाबो दा मोननाय नङा आरो उन्दैखौ लायबाबो मैखुन जावबाबो टाइमा हास्लाबनाय नङा नै अबेबा जबायसो नै ओमफ्राय दा खदाल लायना जावफैग्रोनांसिगोन आङो उन्दैया उन्दै थादोथोंसै मिथिबाय थाथ'ला ओरैबो नै लोगोफोर वाव मेरला बेरदों ओरैबो मास खाफाल गोनांहाय लोगोफोर दिनैनि दिना दहाय फुङाव नागिरबाबो मोनबायमोन आरो दा बेलासियाव नागिरबावसो आं बिदिब्ला गथ' लांफैग्रोबाय आं माबार खारगुलायनायनो लानानै थांनानै जावैसां नेगासिनो दंना बेस्रा अन्थाव बारथा जालायबाय टाइमा गनायनि टाइम जाबाय नै लोगोफोर एसे मोनबावबाय जाहोनाङा थगायनाङा नै मैखुन जावनायनि अबस्थाया गोलोमजोब्बाय गोलोमदैया फुगारजोब्बाय आं दासो नै आब'खौ लोगो मोननानै जावबावबाय आब'आ मोनाखै नै गथ'फ्रा स्कुलनिफ्रायबो गुब्ला गुब्लि फैजोब्बाय आयै हालाहाय मेंबाय खर' सिखोनावसो दावखोयो आंहा डाइरेक्ट मेंबाथाय गोलोमबाथाय खर' मानस्रावजोब्बाय मोनजोब्बाय